हेलौ लोगोफोर माखौबा मिनिदों आङो नै दा जोंहानि मैगं बारियाव दंफैयो मा गेदेर मैगं बारिया नै सोरगिदिं बेनिफ्राय आङो दा मा मैगं गायदो नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दे मैगं बारिया खनाखै जामानि दङ बेनिफ्राय आङो दायो खोन्थिलांसै नै बियो तिता काक्रेल नै साफा जादों तिता काक्रेल बियो दिरुं खानानै होजोबदो नै सायाव तिता काक्रेल बेनिफ्राय नै बियो थाइबें बिराद जाबाय थाइबेंखौबो नै बेनिफ्राय आरो एखैजा फारसेनिफ्राय देखायलांगोन दे आं लोगोफोर नायबाय था मा होनदों फाय मिथिया नायाखैनो आङो नोंगो नै लेस्राया एकदम फिथाइल' गोजा बिलाइ गैया नै मार गोदैखा दे लेस्रायाबो नै एसेबा थमा थमानो नै मासे माबा मा होनो बिलाइयानो गैया नै एकदम साफा नुदो नाय लोगोफोर नै जाबाय जोंहा बुहुदनो बिदि गन खाना होजोबदो बिलाइयानो गैया मार साफा नुखादो नै बेनिफ्राय नैयो मामोनहाय इयो जिंखा नै जिंखा बियो मैगंफोरनि नामखौबो गायनोबो रोङा नालाय बिमायासो गायजोबनाय ओंखायनोथ' बारा रोंलायलाङाहाय नै जिंखा ओमफ्राय आइया ओइखै भिन्दि खागासिनो नै ओइखैजा ओमफ्राय फारसेनिफ्राय देखायनि र' लोगोफोर आइदेहा नै बिखैजा आरो मैथा बागान दं मैथा बेनिफ्राय एकदम जिं जिङाव नै थासोमलि माखा गायजोबदो एकदम सोरगिदिं थासोमलि गोजा एकदम भिडिअ लादो र' नै बियो फाथो ओमफ्राय नै भिन्दि बागान ओइ नाया भिन्दि खाबाय दङ न'आव दा जानो थाखाय नैबे बिथाङा सादा नाबाय दं ओमफ्राय नैखैजाबो दं आरो एखैजानिया माबा मा होनो खुमब्रा नै बियो हाइजें माखा नै मार साफा जादों हाइजेंआ इसोर नै एसेबा साफा जादों बेनिफ्राय बै हालदै हालदै नङा इयो माबासो ओइ हाइजें ओमफ्राय नै हालदै ओइ हाइजें ओमफ्राय नै खुमब्रा इयो नै मार साफा मानलादो नै बेनिफ्राय नै फान्थावाबो आयै इसोर मार गोदैखा दे फान्थावाबो नै बियो पटल बिफां इयो नै थाइदो माबाया नै थाइदो मार साफा थाइदो नै आरो नै बियो आलौ गोसोम जात नैबे आलौ गोसोम जात इ लाइननिया थाइखादो नै थाइखादो बेनिफ्राय आरो नैबेनिया आलौ गुफुर जात नै ओइयो ओरैबायदि थाइखादोहाय नै बेफोर माखा आलौ बेफोरो ओमफ्राय आलौ फाग्ला नै बेयो आलौ फाग्ला सल'खौ बन्द' खालामना होनांगौ मा कपिराइट फैनो हायो नै आलौ फाग्लाया मा थाइदो नै बन्द' खालाम सल'खौ बन्द' खालाम नै मार साफा थाइदो बेफोर माखा नै माखा आलौ फाग्ला बेफोरो हाग्राखै दाखालि बावै फुदोंमोन ओइनिखौ भिन्दिनिखौ ओमफ्राय दा आरो जाफिनबावबाय बेनो आरो नैखैजा मा दंबायो नायबावनो र' नैखैजाबो दिरुं खाना होजोबदो नैबो माबायानो ना नै काक्रेला मासे साफा थाइद' नै इसोर मासे साफा दुलुर फावदुर नै बियो आं नै बियो जोंहानि हौवा साफा नुदो बेनिफ्राय काक्रेलाबो बिराद थाइदो नै काक्रेलखौ आं दासो नायफैदो दे मार साफा जादो बेनिफ्राय थासोमलि माखा एकदम जिं गायजोबदो सोरगिदिं गायदो माबा खाबाय ओंखायनो बेसे बुरजा मोनखो खोनसे हरनाय नै माबाया लेस्रा आरो खाबाय दंबावो हरनो नागिरदो नै फागिफोरनो हरनोनो
सोरगिदिं दंजोबो फान्थावा ओरैबायदि साफा जादोंहाय इसोर आयै गोदैथार फान्थावा नै नै थाइजोबदों एकदम सोरगिदिं नालेंखर दंफाङाबो मासे साफा नुदों इसोर नालेंखर दंफांखौ नै बेहाय आरो लिसु गायना होदो नै देनां गथ' गथायफोरा जाबाय थानो नै माखो इबो खुमब्रा नामा खुमब्रा इयो नैबो खुमब्रा नै इयावबो फान्थावखौ गायबावदो नैबो आलौ फाग्ला नै एकदम इखैजा आरो थासोमलि गोजा नै आरो मन्दिराव होनो थाखाय बिबार गोदोनिनो दंखायो खोमाहाय बि लाइनाव बेखिनियानो लोगोफोर एकदम साफानो आयै दाउला फुल रज'बावदोसो नै साफा साफानो आइमोना माबा खाबाय दं काक्रेल खाबाय दं इसोर भगबान आयै नै बिबार बारदो नै भिन्दिया मार जाखाबायहाय थाइजौ नैनि बैग्रिखौबो मार मोनजायो इसानि बैग्रिया ए सजनायाबो माबादोसुन ओइ नै सजना दंफाङाबो माबादो ओइदिहाय सजना दंफांखौ जेनना मेला फोथांनो हायानो नै मार साफा जादो सजना दंफाङा मार साफा जादोसुन नै अबे फांसे ए नैखैजाबो नै सजना दंफाङा ओइनो ओमफ्राय आरो ओइनो खनायाव ओइबो ओइनो जेबा साफा साफा जादो सजना दंफाङाबो ओंख्रिफोराव होनोबो आरो फिथाइबो मोनजायो फाथो गोजा दिनै देखायजोब्बाय आं लोगोफोर नै लोगोफोर फिनखौ लाना दं नै आलु फाग्लाखौ मैया जाहैदानो मा मोदोम फुलायनाय हाइजेंना हालदै हालदै होनोमोन हालदैया मार साफा जाखादोहाय थौ मैगंखौ खाबायबा थौ खेबायना मैगंखौ फागिफोरनो हरनो खादो मैगं दासो थाइहां सावदो नै जेबा साफा नै लोगोफोर खाखांनानै एसे मोनबाय मबाइलाव इसेल'थार नुयोहाय ना मबाइलाव इसेल' नुयो नै बुरजासिन नुबावोसो मोखाङाव ओमफ्राय बेखौ हरनोसै फागिफोरनो खाबावगोन दा खाबावगोननो माबा खाग्रोनायखिनिखौ माबा खेब्बाय आं नै दे बिदिब्लालाय लोगोफोर बाय बाय बेखिनियाव दोनथ'नोसै आं भिडिअखौ दा